Menagay. Mình quay khác rồi. Hello everyone, welcome back to my YouTube channel. दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय मोनसे मडार्न जुगनि गोदान मिउजिक भिडिअ' फैगासिनो जेडि प्रडाक्शनाव बिनिनो शुटिंआव आं डाइरेक्शन होनो थाखाय थांनो थाखाय रेडि जाबाय बिनिनो फिसा ब्लग नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो होननानै लाबोनाय जादों नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय आरोना थ' आं दायो थांनो ओंखारबाय नै लोगोफोर दायो ओंखारबोबाय न'निफ्राय थांगासिनो नै दिपना गारि सालायदों ओमफ्राय आं जदों थांगासिनो आरोना दायो B1 Windian जोङो ना जन'नियाव नङा डाइरेक्ट थांसैदां डाइरेक्ट लकेसनाव थांसै गलमानिफ्राय ओरै साहाथिं दावखोनांगौ तिनिआलिनिफ्राय साहाथिं सिदा दावखोलांबानो लकेसनखौ मोनहैगोन बेसे गोजानाव लायाखै आरोना जों लकेसनखौ बाय खाथियावनो लादों बेखायनो थांगासिनो दिपना मोनफैबाय दा बाजै मोननि न'आव आरो ना दायो ना बाजै बोरै मोनदा दिनै शुट जागोन दि मोजाङानो नोंबोथ' ओंखारगोन दा ओंखारगोन बाजैबो ओंखारगोन नै जोंहा आथिं दोङो एक्ट्रेसफोरा मेकआप लागासिनो आरोना नै सिङाव एक्ट्रेसा साइडआव खारबायनो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ धामाका जागोन नायगोन होननानै जोबजासिम नायगोन होननानै मिजिं थिखाबाय थ' जोबजासिम नायदो आरो अनसायनाय होगोन होननानै मिजिं थिदों धामाका शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोफोर Ya, hai, Bazai. Second time. Boरै? दे. मोजां बा बाजै? मोजां. दिनैसो गोबावनि उनाव बोसोरसे. दिनैनि दिनावमोन लास्ट सुदा. आरो देग्लायबो फिन खनसे लोगो मोनबाय. नै जोंहा दिनैसो फार्स्ट टाइम दे दिनैनि प्रजेक्टआव नै जोंनिया गोजामफोरखौबो लोगो मोनबाय बाजैखौबो न' बाजै दे आरो दा नायलांसै मायदि जायो ना बाजै दे थ' बेयाव सिङावथ' नै दासो एक्ट्रेसाबो फैबाय एक्ट्रेसनि दख'ना बियो बिनानावमोन साइड डान्सारफोरा जोंनिया एक्टर सासेया ada Oi, Angel. Bazai Angel. Halo. Bisa nonton? Rektoran ini dah se-makeup. Nih, ya dia mempebai. Berani. Ready. Bluetooth ramah mana? Motor ini Bluetooth mana mandor?
Nih, yang ini final look. Final look nak ini. Wow. Deh, hai deh. Nunga, hai deh. Iktra mari nak nanggo, mari. Mari lek ka. Sini kan nak hai kelam tu dah. Ai, sini kan kelam tu leh. Sini. 할리야 이컨 거 할리야. Sini tu kelai belum sini nama tu nunggu kami. Nih, final look. Baik, terang ke sana barang dengyo. Mini nani kan? Deh. 1, 2, 3, go. Action deh. Ini pada deh. 그래 그죠? 아 그래. 아 지금 나라. One, two, three, start action. Em khai lên sai yo chả này. Rồi đây đi. Go. Action. Thục 사봐요 봐봐. Rồi đã. Lagi. Nâng vai khai rồi. Kata pun sebenarnya ma balada yang kata Tatap pun sih, ompray lansi. Pulau sini kan mesti sini aja, yang sini lagi. Sini deh.
udah aja, kecil kakak. Nah, udah, bentar deh. Udah. Nah, udah. Paling kayak kan. Back. Bodor Arab News ni play. Mun pideng. Nilai program ini Udalguri nilai kuliah oमफ्राय बिनि उनावहाय आंनि फराया दायो सेकेन्ड इयार जाहांदों ओमफ्राय दायो आं माने आंनि फार्स्ट टाइम बैसागु एगजाम बियो फार्स्ट टाइम जेडि प्रडाक्सनाव लादों आरो आङो बे फार्स्ट एगजामखौहाय आं लाफेरा आरो दासो फार्स्ट टाइम ओमफ्राय नोंथांमोना रायजो आंनि Con đi xin xe Duyên. Đi xuống đây. Lên. Được rồi, để tăng giá lấy đi. Vào đi xuống.คนนี้ล่ะคณะเลยคนนี้ล่ะคณะเขากันที่ถึงเรื่องดิมานี่มันเชื่อไว้มันเชื่อหักหลังนั่นนะเดี๋ยวข้างนอกเนี่ยไม้ไว้เราเดี๋ยวก็สิEkor masuk dah ini. Dia hendak kira-kira. Kira-kira ni. Nanti, kau kat mana? Tujuh लोगोफोर नै मोनाबाय होमबाबो नै आगैयाबो नै आगै मेंबायना बहुत मेंबाय नै थिंबो जोंहा आगै सासे मेंबाय बहुत साइड डान्सारफोर नै आगैमोना मेंबाय खोनाबाय दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायनाय होगोन होननानै मिजिंथिदों जोबजासिम आंनि भिडिअखौ नायगोन होननानै मिजिंथिबाय आरो आं दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै थ' थेंक इउ स' माच आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन अनसायनाय होगोन होननानै फोथायबाय आरोना थ' बाय बाय लोगोफोर